खुलुमबाय रायजोफोर फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय क्रिसमासनि बयनिसिमबो अननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। रायजोफोर आं दिनैहाय जोंनि बर'निनो सानै गोख्रों पलिटिक्स लिडार्सफोरनि सायावहाय बाथ्रा बुंनो थाखाय भिडिअखौ लानानै फैदों। आसा खालामदों भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै। रायजो राजा नोंथांमोना नुगासिनो दङ सावगारियावहाय बेयावहाय सानैबो पलिटिक्स लिडारा ज' जानानैहाय मोनसे आर'ज गाबगासिनो दङ। मोनसे पवित्र स्थलावहाय थांनानैहाय बिसोरो आर'ज गाबहैदों। दा बेखौ नायोब्ला आङो जोबोद गोजोननाय मोनो। नाथाय बेफोरबायदि जुदि बिसोरो ज' जायोब्ला जोंनि बर' हारिया बेसेबां गेरेमसा जौगालांगौ आं बेखौहाय सानबाय थायो। नाथाय जोङो नुनो मोनदों पवित्र जायगानिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो बिसोर सानैनि गोसोआ सोलायो। सासेया मा आर'ज गाबो सासेया मा आर'ज गाबा बेखौ आं बुंनो थाङा। नाथाय आं अब्लाबो आंनि सान्थौआव आङो बिसोरनि जे पलिटिकेल गेलेनाय जे बाहेरायाव ओंखारनानैहाय नेरलायनाय नैबेखौ लानानै आं बाथ्रा बुंनो सानदों। सासेया मा आर'ज गाबदों सासेया मा आर'ज गाबाखै बिनि सायावहाय आं बिजिरनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैदों। माब्लाबानि समावहाय हाग्रामा महिलारि सारखौहाय गिर्जायाव नुयो। माब्लाबानि समावहाय प्रमद बर' सारखौबो चार्चआवहाय जोङो नुनो मोनो। माब्लाबा चार्चआव माब्लाबा मन्दिराव माब्लाबा मस्जिदाव बिसोरो आर'ज गाबनो थाखाय बयखौबो सापर्ट खालामो आरो बयजोंबो गोरोबलायनानैहाय थानायखौ जोङो नुनो मोनो। नाथाय बिसोर सानैनि गेजेराव पलिटिक्सनि बेलायावहाय मानो गोरोबनो रोङा आं बेखौसो आसरित मोनदों रायजोफोर। जुदि बिथांमोना पलिटिक्सआवबो बेफोरबायदि धोरोम शास्त्रआवहाय धोरोमनि गोथार न'आवहाय जेरैबायदि खुलुमो बेबायदिनो गोरोबोब्ला बेसेबां समायना बर' हारिया रायजोखौहाय मोनजागौमोन। नाथाय बिसोरनि साननाया मा बेखौथ' जों मिथिया। बेनिखायनो आं बुंनो रायजोफोर, जेरै हाग्रामा महिलारि सारा प्रमद बर'खौ सोंखारियो बेबायदि प्रमद बर' सारा हाग्रामा महिलारि सारखौहाय एसेबां सोंखारिया। नोंथांमोना खोनासं बेयावहाय बिथां हाग्रामा महिलारि सारा मा बुङो। মূল ইস্যুটো প্রমোদ বড় হাটাও বিটিসি বাসাও যিটো 2025 যিটো বিটিসি নিৰ্বাচনৰ যিটো কেণ্ডিডেট সেইটো আমি অতি সোনকালে ঠিক কৰিম বুলি আজি আলোচনা হৈছে আৰু যোনে যোনে খেলিব ইচ্ছা আছে অহাকালিৰ পৰাই টিকেটটো বিচাৰিব পাৰিব। আৰু ফিজটো 2 লাখ চেকত দিব লাগিব। এইটো কেছ টাকা নহয়, বাই চেক আমাৰ দলত মানে ডনেশ্যন দিব লাগে যোনে যোনে কেণ্ডিডেট বিচাৰিছে। সেইটো জানুৱাৰী মাহৰ 15 তাৰিখৰ ভিতৰত শেষ দিনা ইয়াৰ ভিতৰত যিসকলে ইলেকশ্যন খেলিব বিচাৰিছে বিপেএফ দলৰ হৈ এইটো জানুৱাৰী 15 তাৰিখৰ ভিতৰত কিবাটো এপ্লিকেশ্যনটো দিব পাৰিব। ইয়াৰ পিছত নোৱাৰিব। আৰু ইয়াৰ কাৰণটো কি? আগতো আপোনালোকে এনেকুৱা পইচা দিয়াৰ নিয়ম নাছিল? নাই, আগতো লৈছে। আগত 1.5 লাখ আৰু MLA বিলাক 5 লাখ এনেকুৱা ডনেশ্যন লয়। আগত 1.5 লাখ আছিল MCLA-টো। এই ইয়াৰ আগত লোৱা নাছিল আমি। প্ৰথমবাৰ হৈছে যোৱা 2020-ত, এইবাৰ ছেকেণ্ড। যিটো 2025-ৰ যিটো বিটিসি নিৰ্বাচনৰ যিটো কেণ্ডিডেট সেইটো আমি অতি সোনকালে ঠিক কৰিম বুলি আজি আলোচনা হৈছে আৰু যোনে যোনে খেলিব ইচ্ছা আছে অহাকালিৰ পৰাই টিকেটটো বিচাৰিব পাৰিব। আৰু ফিজটো 2 লাখ চেকত দিব লাগিব। दा बेफोर बाथ्राखौ खोनासङोब्ला हाग्रामा महिलारि सारा पवित्र जायगायाव थांनानै प्रमद बर' हाटाव बिटिसि बासाव बिथाङा आर'ज गाबो जाहैबाय बिटिसिखौ आं माब्रै आखाइ मुथायाव लाबोनो हागोन, बिटिसिनि आं मारै लिडार जानानैहाय सिगांनि बायदि रायजो सालायनो हागोन, बर' रायजो राजाफोरखौ आं माब्रै सासन खालामनो हागोन, 1500 कौटि थाखाखौहाय मोननानै आं माब्रै नायै बेदरै रंजा बाजा लोङै जायै समाजखौहाय बारहोहरनो हागोन। नै बेफोरबायदि थांखिखौहाय हाग्रामा महिलारिया आर'ज गाबो जानो हागौ। बिथांनि जि बुंनाय राव बेखौ खोनासङोब्ला जों बिजों रुजुनो हायो। जों बेबायदिसो रिजायनो हायो बिथांखौहाय। आरो ओरै फारसेथिं प्रमद बर' सारा मा बुंखो खोनासंबावदो নি फै। এতিয়াতো কোনোদিনে নোৱাৰিব তেখেতসকলে চৰকাৰ বনাবলৈ। বড়োলেণ্ড অঞ্চলৰ 35 লাখ জনসাধাৰণ মানুহৰ কাৰণে কি কৰিব এইটো কওক। প্ৰমোদ বড়ো হাততো ডাঙৰ কথা নহয়, প্ৰমোদ বড়ো এজন ব্যক্তি,
কিন্তু BTCৰ 35 লাখ জনসাধাৰণৰ কাৰণে কি কাম কৰিব, শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত কি কৰিব, অৰ্থনৈতিক ক্ষেত্ৰত কি কৰিব, সামাজিক ক্ষেত্ৰত কি কৰিব, এই কথাবিলাকে তেখেতসকলে ক'ব লাগিব। আৰু BPFৰ তাত মই ভাবোঁ অহা 50 বছৰতো BTR অঞ্চলৰ 35 লাখ জনসাধাৰণৰ আগুৱাই নিয়াৰ পৰিকল্পনা কৰিব পৰা মানুহ আৰু নাহিব BPFৰ। এইটো ৰাজনৈতিক বজাৰ আৰম্ভ কৰিছে BPFে। এনেকা যদি মাৰ্কেটিং কৰে, এনেকা যদি প্ৰফেশ্যনেল পলিটিক্স কৰে, তো ৰাজনীতিটো এনেকুৱা লাইনতে যাব। ৰাজনীতিটো কিনা বেচা হ'ব নালাগে, ৰাজনীতিটো দাম দৰ হ'ব নালাগে, ভাল ব্যক্তিজনক টিকেট দিব লাগে, ভাল ব্যক্তিজনক সুযোগ দিব লাগে। আৰু হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়ে যিটো মাৰ্কেটটো অপেন কৰিলে, তাতে আপুনি গম পাই গ'ল যে হাগ্ৰামা মহিলাৰী কিমান চিন্তা কৰিব পৰা এজন ৰাজনীতিক নেতা হয়। दा जों प्रमद बर' सारनि बासनखौहाय खोनाबाय। दिनै प्रमद बर' सारा हाग्रामा महिलारी सार बायदि एसेबां माब्लाबाबो गोदाव सोराव बाथ्रा लाजि फोनांनायनि बाथ्रा बुंफेराखै। हाग्रामा महिलारी सारा जि बाथ्राखौहाय बेखेवदों, बे बाथ्राखौसो प्रमद बर' सारा फिननाय होनायखौहाय जोङो खोनानो मोनदों। जानो हागौ प्रमद बर' सारा पवित्र स्तरावहाय थांनानैहाय गिर्जा मन्दिर मस्जिदावहाय हाबनानैहाय बिथाङा बर' हारिनि थाखाय साननो, बर' हारिखौ आं माबोरै दैदेनलांगोन, अपोजिशन पार्टीनि मानसिफोरखौ आं माबोरै गोरोबहोनो हागोन, फैबाय थानाय समावहाय बर'नि जेनेरेशनखौ आं माबोरैहाय डेभेलप खालामनानै होलांनो हागोन, फैबाय थानाय 50 बोसोरसिमहालागै आं बर' हारिखौ माबोरै फोसाबलांनो हागोन, आरो बर' हारिखौहाय बर' होननानैहाय सारा मुलुगावहाय आं माबोरै सिनाखि होनो हागोन, बेखौहाय प्रमद बर' सारा साननो जानो हागौ। बिथाङा बेनि थाखाय पवित्र जायगायाव थांनानै गिर्जा मन्दिर मस्जिदावहाय आर'ज खालामनो जानो हागौ। नाथाय हाग्रामा महिलारी सारनि आर'ज खालामनाया जास्ट थाङो फैयो। बिथाङा मा बुजियो जोंथ' बेखौ मिथिया, नाथाय आंनि नुनायावहाय हाग्रामा महिलारी सारा आर'ज खालामग्रा जायगायावहाय गिर्जा मन्दिर मस्जिदावहाय मात्र थाङो आरो फैयो, गावखौ स' दिन्थिहैयो आरो बियो फैफिनो। बेखौल' आं सानदों रायजोफोर। जुदि हाग्रामा महिलारी सारा गिर्जा मन्दिर मस्जिदाव थांनानै हारिनि थाखाय आर'ज खालामदोंब्ला, हारिखौहाय जुदि सारा फोसाबनो होननानै थांखि लादोंब्ला, बिथांनि खुगायावहाय बेफोरबायदि रावा फैया। निश्चय बिथाङा मात्र स्टेजआव गसंहैदों, गावखौ दिन्थिहैदों, आंबो सापर्ट दं होननानैहाय फोरमानहैदों। नाथाय बिथाङा गोसो सिंजोंहाय प्रमद बर'खौ आं माबोरै होखारनो हागोन, नैबेनि थांखिसो बिथांनाव दं। बेनिखायनो आं बुंदों 100आव 100% हाग्रामा महिलारी सारा प्रमद बर' दैदेननाय सरकारखौहाय मोजां मोना, आरो बिथांनि थांखिया बर' हारिनि डेभेलपखौहाय माब्लाबाबो साना। दा नोंसोरो मा बुङो बे नोंसिनि सायावसो कमेन्टआव फोरमायहरनो हागोन। स' रायजोफोर, भिडिअ'आबो बेसेखिनियानोमोन। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ नायनानैहाय गाज्रि मोनदोंब्ला, आंनि बुंनायनि रावा जुदि गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो। गावनिनो बर' फिसा होननानै भिडिअ'खौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो अननाय आरो खुलुमनायखौ बावहरनानै बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों बर' हारि, जै जाथों, जै बर' हारिनि।